जोंनि खिथुआ हायाव नांनो गोनांखौ आल लानानै दिननाय जिगाब नोंथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो बेयाव मांगोनां पेन्डेल ख्रां ख्रां सान्दुंखौ हमथानाय गावनि फुङाव लाजोबनाय बिथांखौबो हामबाय होनदों नोंथांमोनजों आङो गोबां बेबायदिनो बाहागो लाफैबाय आरो नोंथांमोना आंखौ डाइरेक्ट सिनायखायो बेनो गेप्ला जमुना होननानै आरो देग्लाय जों साथामबो नोंथांमोननो नुजाथि फैनो मोनबाय बे आंबो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोनजों लोगोसे फैनो मोननायनि थाखाय जोंनि ग्रुपनि नामा जाबाय JJM थारमाने जमन सिंह जयकुमार मितुल आरो बेखौ सेफायोबा जों जिसुनि मावग्रा होनना बुङो आरो गथसा थानायखाय गथ'फोरखौ एदाव फोरोंदों आङो मैयाबो एदाव मोनासै दिनैबो एदाव मोनासै दे आं बिथां ब्रादार बिनन्दनि गथ'साखौ एदावनायमोन एदाव जाथारा आश्चर्यफोराबो आरो बिदिनो गथ'फोरखौ एदावनो आराम मोनो नोंथांमोना गोबाङा थांनाय बोसोराव आं माखौबा बुंफ्लांबाय जानो हागौ खालामबाय जानो हागौ आरो देग्लायबो बेखौनो खालामफिनफ्लांनोबो हागौ आरो जोङो मैया दोनहैयोमोन बै लुदुवारनि बै 100 बिगानि जायगायाव ना माने 100 बिगानो आश्चर्य गुवारमाट 100 बिगा आरो बे 100 बिगानि जायगायाव जों सार आरो मितुल जों प्रग्राम खालामहैदोंमोन आरो बेयाव जों नुनो मोनबाय गोबां मानसि दंमोन दा नोंथांमोननोबो नुनो मोनबाय आसाबारियाव दा बिथांमोननियाव सासे पालक लोगो मोनबोबाय आं बे पालकखौ आङो नैबे माबाबो लोगो मोनदों आं मा होनना बुङो बै नावहैराथिंबो बे एसे खामानियाबो एसे बेलेग आरो रायलायनायाबो माथोआ एसे गला आरो आंखौ बरायनाया आलासि बरायनाय बिथां आं खोथा खालामबाय आं खुनायाव थारमाने इउटुबाव लिरनो आरो इउटुबनि मानसिया मोनबाय आरो बै गिदिर मोनबाय आरो बेदिनो दाबसे जायगायाव नुनो मोनबाय रायलायाबानो मिनियाबानो रायलायनो रोङि आरो सासेखौ नुबाय गाबहें हें खालामो रायलायबाथाय आरो सासेखौ बोराबनाय नुनो मोनबाय आरो दा थांनाय बोसोराव आं खिथिबाय जानो हागौ अब्लाबो दिन्थिफिननो इच्छा खालामदों जायहा बै आं दै पाल बुंनाय बियो मोनसे गित गायनो मोनदों आरो बे एसे गल' थायो आरो रायलायनायफ्राबो सालाया मोजां गिदिङा बे बहुत दिनाव हेरड राजानि मेथाइखौ खनबाय आरो बे मेथाइया जाबाय हेरड राजानि ओरैबायदि गित सिनायखि होबाय आरो जाय गाबहें हें मेथाइ खनो बियो बै माबाखौ खनबाय मा होनना बुङो आसामनि मेथाइ बे आसाम मेथाइया जाबाय मादि मैया मैयानो बिथाङा खननाय आरो सासेया खनबाय जायहा मिनिबाय थायो बे ओरैबायदि मेथाइ खनबाय बेहा सानसेखालि मोनसे जाथाय जानाय बेहा बिखुनजोआ लोमजानानै एकदम अकस्मात धप थैबाय आरो आंखौ लोगो मोननाय लामायाव आंबो बाइक लाना थांबाय थादों ओमफ्राय आंहा बाइकआ मानोबा बन्द जाना हैनाय आरो ओमफ्राय बे मानसिया लोगो मोनबाय आंखौ लोगो मोननानै बेबो राखिना गोसोदों आरो ओइ आदा मा थांनाय ना जाबाय आंखौ आं बुंबाय
थाङाखै आं ओइ प्रग्रामाव थांनो होनबाय नोंलाय होनना सोंदों आं ओइ गेहला थांनो गेहलानाव मानो दा फिजा थैबायना फिजा थैबायना दा जुखु मोनदां जि जुखु मोनदां जुखु जुखु ना होनबाय इसा जुखु थैदोंनो बे मिनि मिनिसो खिथादों आंनो ओमफ्राय बिथाङा मेथाइ खनबाय बे मेथाइआ ओरैबायदि मेथाइ खनबाय बै सुबुंनि जिउआव मुगाया दानिया सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो इननायनि बेनोसै नाथाव सिरि सिरि सानानै जिउखौ बजबनानै होननानै बिथाङा खनबाय आरो दा बेबायदिनो खनलांबाय थाबाय दानिया बोरायबायथ' माइसानि दाबसे गामियाव इसोरनि गाहाम बाथ्रा बुंबाय थादों आरो जेब्ला इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंबाय थायो सासे मानसिया बै ओरैबायदि मोजां खेथियाव जोंहा साबायदि खेथियाव बेसर बारि बेसरखौ माबादों आरो बे फोदों ओमफ्राय ओरैबायदि बिबारा मोजां बारदोंनो जि मोजाङै बारदों दा बारबाय थानायाव बेयो उन्दुनाया गावनि बेसर बारिखौसो सिमाङाव नुबाय थाबाय दानिया बे आलासिया बुंदों जों सोरगो रायजोआव थाङोब्ला जिसु ख्रिस्ट'नि अनगायै दा रावबो थांनो हानाय नङा आरो जोङो बै सोरगो रायजोआव थाङोब्ला जोङो जिसुजों लोगोसे थांनांगोन ओइ नोंलाय बहा थांगोन होनना सोंबायनो आरो अब्लानिया बै माबा जा थेन्थ'बाय थानाय रोमै रोमै खोना थेन्थ'बाबो खोनायोना बे थब दसेमोन आंनि सरबारिया आवबायना आखाइखौ खबलामा आंनि सरबारिया आवबायनो आरो होमबानिया मा जाखोना बै आलासिया बुंबाय आरो आं बेसरबारि खुरांखौ बुङाखैमोन आं सिमांसो नुनाय साहा जाहरबायनो आरो बेबायदि जादों नोंथांमोनथिं हाइजें गायनो गाया हाइजें गायो सासे राग'नाय फुवाया मा खालामखोनो जों बै माबायाव उदालगुरि बजाराव हाइजें फानबाय थादों आरो राग'नाय फुवा मालाबाबो हिनजावफोरखौ बायजाफेरा बियो हाइजेंखौ दानिया सानसेखालि सासे असमिया जि सिख्लाया थांदोंना साथा लानानै जे थांबाय थांनानै सोंबायनो ओइ आदा किमान दा होनबायनो आंखौ आदा लायदों बेबायदिनो ओइ आदा किमान दा होनबा बेहा माथोखौनो होनो रोङानो बेसेबां दाम बेखौनो बुंनो रोंला बेहा मोखांखौसो नायबाय थाबाय आरो जिबनाव बियो आदाना लिंजाफेराखैना बिनिखाय बिसोरनो आदा लायदों आदा जालायदों आरो गोसोआव ओइ नालागे पैसा नालागे लयजा एने लयजा जाबायनो आजिहे मजबुरी पैसा आधा हप्ताथ' जाबायनो आरो बेनिखाय बे आधा लागे माबा बहुत रायजाना गालां जाबायनो मयथ' आधा कोवा नाय आधाखौ हुदिसो मय जाबाय आरो नै बेबायदि जादों आरो घटनाया नोंथांमोनथिं बिदि सिखाव दङ ना गैया आं मिथिया आगोलाव जोंथिं सासे सिखाव दंमोन आरो खिन्थु हिनजावा ओरैबायदि खुगा गोसोनि खुरांखौ लाखिनो हाया आरो हिनजावा सानसेखालि हिनजावनियाव सोंदों आरो सासे माबाया आइजोआ ओइ मा मैगंमोनलाय होनबायनो दाउ बेदरसोमोन रावनोबो खिथानाङा जि जाहा फुवासो खावना लाबोनाय दाउखौ होनबायनो फुवा खावना लाबोबायनो आरो बे फुवा खावना लाबोनाय दाउखौ रावनोबो खिथानाङा होनबायनो आरो दे आंबो बुङा ओइ सोरबाल'सो खिथाना होगोन आङो सासेल'सो बुंगोन जाबायनो आरो बै सासेया सानदों ओरैबायदि लोगो ओमफ्राय बै सासेनो बुंबायनो ओइ बैसानि दाउ खावना जानायखौ रावनोबो खिथानाङा जि होनबायनो आरो दानिया बेबो रावनोबो खिथायासै बै बारायना सासेनो बुंहैबाय उनाव लास्टआव मिटिं ज'जाना थिग बुजाबाय आरो बोराया बेबायदि जादों मा दंमोन बेखौथ' आं बुंनोबो लाजिनायमोन आरो बुंनोबो बोरैबा मोननो बुङाबाबो जाया थांनाय बोसोराव मानसिफ्रा बांसिन खुरु जानाय आरो ओरैबायदि खुरु जाबाय बेनिफ्राय सावताल मानसि बै सावताल मानसिया अननानै SSBआ मा खालामगोन बेनो लंपेन्ट गांसे हरबाय आरो लंपेन्ट दा SSBआ मा जाहैखो
बेनो लंपेन्ट हरबाय दाथ' सावथाला हामख्रें ख्रें आरो SSB जि लदादा बिनिखाय बे लदादा SSB सावथाल माबानो मा होनना बुङो बै हामख्रें ख्रें हौवानो लंपेन्टखौ हरनायलाय बियो बासाव एखदम हमथाना गाखोबाय आरो बेनिफ्रायथ' दानिया मा खालामगोन हिनजावा जनो मोनबाय हौवा जनो मोनासै दा जनो मोनैलाय आरो नोंथांमोना मिथिखायो माखासे सावथालफोरा हायल' दामला दामलि जना थायो मा अरा आरो खुरु जादों आरो बे सावथाल हिनजावा खुरु दोङो हौवाया गैया बे सावथाल हिनजावा जनानै ओमफ्राय हौवाया आरो हमथायाबाथ' गसंगोन दा हमथानो ना लंपेन्टखौ हमथानो जाबाय बेनिखायनो मोनो